जेब्लासिम हाग्रामा महिलारिया बीपीएफ राजखान्थि हान्जायाव गाहाय दैदेनगिरि महरै थागोन अब्लासिम बीपीएफ आरो यूपीपीएल नि गेजेराव खौसेथिया फैनाय नङा। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बीटीसी नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गोरोबलायनायनि बाथ्रानि सायाव बिबुंथि होदों एबा सिगांनि सानाव जे बीपीएफ आरो यूपीपीएल राजखान्थि हान्जानि गेजेराव मोनसे खौसेथिनि बाथ्रा सावरायनाया सोलिदोंमोन आरो बै समाव सावरायनाय आयदाया मा जाहोनाव आवगायदिया एबा मा जाहोनाव बे समाव खौसेथि जादिया होननानै सोंलु खालामदोंमोन खौरांगिरिया आरो बे समावनो बीटीसी नि बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया बे खौसेथिनि आयदाखौ लानानै बाथ्रा बुंथिदों। बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों एरैहाय जेब्लासिम हाग्रामा महिलारी बिथाङा बीपीएफ राजखान्थि हान्जायाव गाहाय दैदेनगिरि एबा लिडार महरै थागोन अब्लासिम बीपीएफ आरो यूपीपीएल नि गेजेराव खौसेथिया फैनाय नङा होननानै बाथ्रा बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। जेब्लाहालागै हाग्रामा महिलारिया बीपीएफनि लिडार हिसाबै थागोन मुरब्बी हिसाबै थागोन अब्लाहालागै यूपीपीएल आरो बीपीएफनि गेजेराव गोरोबलायनाय कोनोदिन फैनाय नङा। बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जे खौसेथिनि आयदानि सायाव मोनसे गिदिर बाथ्रा बुंथिदों। बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बिथांनि रोखा बाथ्रा बे समाव जेब्लासिम बीपीएफ राजखान्थि हान्जायाव गाहाय दैदेनगिरि महरै बे समाव लिडार महरै एबा आफादगिरि महरै थागोन हाग्रामा महिलारी बिथाङा अब्लासिम बिथाङानो जाहोनाय नङा एबा बिथाङानो खौसेथिखौ हास्थायनाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बीपीएफ आरो यूपीपीएल नि गेजेराव खौसेथिया फैनाय नङा एबा फैनाय नङाखौ फोरमायथिदों बिथां बीटीआर नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों जे जेब्ला सावरायनाय आयदाया एसे आवगायदोंमोन बै समावनो बिथांनि जे बाथ्रा बुंनाया बिथाङा जेब्लाबो गावखौ दैदेनगिरि एबा लिडार महरै एबा बे समाव बीटीसी नि गाहाय महरै बा गुबुन दैदेनगिरिफोरखौ गाहायाव दोननानै गाव जेब्लाबो गोजौआव थानो हास्थायो एबा लुबैयो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बीपीएफ राजखान्थि हान्जायाव जेब्लासिम हाग्रामा महिलारिया गाहाय दैदेनगिरि महरै थागोन अब्लासिम यूपीपीएल आरो बीपीएफ नि गेजेराव खौसेथिया फैनाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। जेब्लाहालागै हाग्रामा महिलारिया बीपीएफनि लिडार हिसाबै थागोन मुरब्बी हिसाबै थागोन अब्लाहालागै यूपीपीएल आरो बीपीएफनि गेजेराव गोरोबलायनाय कोनोदिन फैनाय नङा। सावरायथाय आयदाखौ लानानै बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीनि बेफ्रुसार बाथ्रा बे समाव गोख्रों बाथ्राजों एबा फोरमायथिना होदों जे बीपीएफ आरो यूपीपीएल नि गेजेराव सावरायनाया मानि थाखाय जाफुंसारदिया बेनि सायाव फोरमायथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों दि सांनाय सानाव जाखिनि सावरायथाय जाबाय जाखिनि बेवहाय सावरायनाय आयदाखौ लांबाय थादोंमोन नाथाय बिथां हाग्रामा महिलारिया जे बिथांनि जे बाथ्रा बुंनाया बिथाङा जेब्लाबो गावखौ दैदेनगिरि एबा गाहाय दैदेनगिरि महरै बिथाङा लुबैयो आरो गुबुनखौ बिथाङा आथिं सिङाव एबा गाहायाव दोनजानोखौ हास्थायो आरो बिथाङा खौसेथिखौ माब्लाबाबो हास्थाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बीपीएफ आरो यूपीपीएल नि गेजेराव गोरोबलायनायनि बाथ्राया जाबाय बे मोननै दोलोनि दैदेनगिरिफोरनि एराधारा जिथु मन'भाब मोननै राजखान्थि हान्जाया गोरोबलायनाय खामानि मावनांगौबा बे राजखान्थिनि हान्जानि जिथु नीति आरो आदर बेथ' एसे फाराग थाखायो खिन्थु फाराग थाब्लाबो बबेखौबा गारनानै बबेखौबा नाजावनाय बे मोनसे मेन्टेलिटिया दैदेनगिरिफोरा थानांगोन आरो बेबायदि थायोबासो जों बे रिजनेल पार्टियानो जा नेसनेल पार्टियानो जा पार्टिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय खामानि मावनो हायो। दा जों नुदों बेखे बीपीएफ आरो यूपीपीएलआथ' खोब गोदान पार्टि खिन्थु बीपीएफआ दा जथेस्थ' गोजाम पार्टि जाबाय। दा थांनाय समफ्राव जों यूपीपीएलनि दैदेनगिरिफ्रा बीपीएफनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय नुदों जे बीपीएफनि दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिलारिया बे माखौबा गारनानै माखौबा नाजावनाय बे पलिसिखौ कोनोदिन गनाया
बिथाङा गावनो चिफ जानो मोननांगौ गावनो बिटिसिनि दैदेनगिरि जानो मोननांगौ बाखिबो गावनि सिङाव थानांगौ बे मन'भाबजों खोथाफोरखौ बुंनो नागिरा बेनिखायनो बे मोननै जेब्लाहालागै हाग्रामा महिलारिया बिपिएफनि लिडार हिसाबै थागोन मुरब्बी हिसाबै थागोन अब्लाहालागै UPPL आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबलायनाय खुनु फैनाय नङा आरो ज' खामानि मावनो हानाय परिबेक फैनाय नङा